हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा बिग आपडेट सफैबाय बेनो जाबाय जायफ्रा डिप्ल'मा लानो सानदोंमोन बेनो जाबाय D.EL.Ed स' नोंथांमोननि फाइनालि स' 2 years नोंथांमोननि डिप्ल'माया सफैबाय दा बेयाव एन्ट्रेन्स एग्जाम जागोन आरो बे माब्लानिफ्राय स' नोंथांमोना स्टार्ट जागोन एप्लाइआ स' बेनि सायाव डेट फैबाय दा गोबाव खालामा स' मेल फिमेल गासिबो हागोन नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो आरो बे कर्सआ जोबोब्ला स' नोंथांमोनाहाय टेट एग्जाम होनो हागोन आरो टेट होनानै स' नोंथांमोना टिचार एबा नोंथांमोना फोरोंगिरि जाहैनो हागोन स' लोगोफोर बे जाबाय LP निफ्राय UP लेभेलसिम जायफ्रानोखि नोंथांमोना बे कर्सखौ लायो स' नोंथांमोना चान्सखौ मोनगोन फिउचारावहाय स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनाय फै डिटेल्सखौ नायनोसै बे सर्ट नटिसआ बबेनिफ्राय फैदों जों बेखौ नायगोन आरो बेनि लास्ट डेटआ माब्ला गासिबो डेटआ ओंखारजोब्बाय दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल वेबसाइट देन बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो दा बेयाव नोंथांमोनाहाय मोनगोन आरो स' गाहायाव फैनानै नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन बेयावनो स' नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लानो हागोन नाथाय बेयाव दासिमबो स' बेवहाय आपल'ड खालामथ'वाखै स' नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन दाहायनो मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना बिनि माखासे डिप्ल'मानि माखासे गाइडलाइन्स नायनोबा नोंथांमोनाहाय गेट एडमिसन इनटु 2 years डिप्ल'मा बेयाव क्लिक खालामबानो स' नोंथांमोना D.EL.Edनि गासैबो डिटेल्सखौ बेवहाय मोनजोबगोन नै 2 years नोंथांमोनाहाय लानांगोन एन्ड बेनिफ्राय D.EL.Ed कर्स लायोबा स' नोंथांमोनखौ फार्स्टआवनो फ्रि एन्ट्रेन्स टेस्ट लानाय जायो अके स' बेवहाय फ्रि एन्ट्रि टेस्ट होनना बुंदों देन बेखौ लायो आरो बेयाव पास जायोबा स' नोंथांमोनाहाय एडमिसन लानो हायो आरो बे डिप्ल'माया 2 years एन्ड बेनिफ्राय बिनि क्वालिफिकेसना जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा दा बे जाबाय जोंहा मोनसे सर्ट अफिसियेल नटिफिकेसन बेयाव गासैबो डिटेल्सआ फैबाय 2 years डिप्ल'मा नोंथांमोना D.EL.Ed कर्सखौहाय लानो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि सफैजोब्बाय स' बिनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ होनोब्ला बेनो जाबाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन स' नोंथांमोनाहाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन 50% थानांगोन नाथाय जोंनि STया 45%आवनो जायो अके स' जोंहा 45 जानाय लोगो लोगो बे डिप्ल'माखौ लानो हायो पार्सेन्ट हिसाबै एन्ड बेनिफ्राय बैसो होनोब्ला मिनिमाम 18 yearsनिफ्राय जागायनानै 34 yearsसिम नर्मेलाव बाट जोंनि STया जोंहा 2 years बारामोन नालाय स' अब्ला स' नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन स' नोंथांमोना 36 yearsसिम बे पस्टआव हासिगोन अके 36 yearsसिम बे पस्टआव हासिगोन एन्ड एग्जाम फिसआ जाहैबाय 600 पे नोंथांमोना खालामनांगोन अनलाइन खालामनांगोन स' एग्जाम फिस दङ स' नोंथांमोनाहाय एन्ट्रेन्स बे फिसआ जाबाय 600 नोंथांमोनाहाय आरो जायफ्रा मोननै होनो गोसो दङ स' नोंथांमोना LP आरो UP नोंथांमोना सेलेक्ट खालामनो हागोन अके आरो नोंथांमोनाहाय टेटखौहाय LP स्कुल UP स्कुलावहाय नोंथांमोना होनो हागोन जेब्ला टेट ओंखारो एन्ड बेनिफ्राय एडमिट कार्ड ओंखारनाय माखासे डिटेल्सआ नोंथांमोना अफिसियेल साइटआव मोनसिगोन दा बेखायनो अनलाइना दिनैनिफ्राय जागायसिगोन 25 जुलाइआव आरो नोंथांमोना लास्ट डेट 14 आगस्ट मोनदों एडमिट मोनगोन नोंथांमोना सेप्तेम्बर 1 आवहाय एन्ड एन्ट्रेन्सआ जागोन 10 सेप्तेम्बराव आरो रिजाल्ट ओंखारगोन 20 सेप्तेम्बराव नैबे अफिसियेल साइटआव स' लोगोफोर लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आं दाहाय इभिनिंआव नोंथांमोननो भिडिअ खालामगोन जे माबोरै एप्लाइ खालामनांगौ स' नोंथांमोना D.EL.Ed कर्सखौ लानोबा स' जायखिजाया आर्ट्सनिफ्राय साइन्सनिफ्राय जायखिजाया HS पास जानाय लोगो लोगोनो हागोन दा बेनोमोन डिटेल्स भिडिअ आसा खालाम नोंथांमोनाहाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव